खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मख'जाथावसिन खौरांदि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा 516थि बिर सिलाराय दिबसआव मोनसे गिदिरथार फोसावथाय एबा फोसावनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेरैबायदि बर' हारिनि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोना मोसाना दिन्थिफुंनानै मुलुगनाङैनो बे समाव गोसारहोदों आरो मोनसे जारिमिन सोरजिनो हादोंमोन। थिग बेबायदिनो कच राजबंशीफोरनिबो मोसाखावरि एबा कच राजबंशी हारिनि हारिमु मोसानायखौ आसाम रायजोआव मोसाखावरि एबा मोसानानै दिन्थिहोनानै मुलुगाव मोनसे जारिमिन सोरजिहोनायनि थाखाय मोनसे थांखि लागोन एबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायनाय जागोन होननानै खोथा होदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 मोसाखावरि बिथांमोना मोसानानै जेरैबायदि मुलुगावनो गोमसार होदों आरो जारिमिन सोरजिनो हादों, थिग बेबायदिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होदोंदि कच राजबंशीफोरनि बे हारिमु मोसानायखौबो 10,000 मोसाखावरि एबा मोसाहोनानै मोनसे जारिमिन सोरजिनायनि थाखाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायनायनि खोथा होदों। दानिया फैदो बिदिब्ला 516थि बिर सिलाराय दिबसनि गेजेरजों माबायदि कच राजबंशी बिथां एबा हारिफोरनि गेजेराव मोनसे जौगानाय लाबोनायनि बाथ्रा बुंथिदों। जेरैबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां खोथा होदोंमोन, थिग बेबायदिनो बिर सिलाराय दिबसखौ सरकारि एबा बिटिसि सरकारा फालिगोननि खोथा होदोंमोन। थिग बेबायदिनो फालिनायनि गेजेरजोंनो आरोबाव खोथा होबावदोंदि कच राजबंशीफोरनि हारिमु मोसानायखौबो बे समाव जारिमिन खालामनायनि थांखि। दानिया फैदो बिदिब्ला बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि बुंनाय बिबुंथिखौ आबुङै जों खोनासंदोनि। कच राजबंशी जनगोष्ठीर जितु ख्रिस्टान जितु नृत्य সেইটো ভাল পাই পেলাই মই দলৰ হৈ পেলাই প্ৰত্যেক নাচনীসকলক 5,000 ইচ দিয়া হ'ব বুলি ঘোষণা কৰিছে। স্যার আৰু এটা নৃত্য মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ কৰিম, যেনেকৈ বিহু ডেন্সটো ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড কৰিছে, যেনেকৈ আমাৰ ঝুমুৰ ডেন্সটো যেনেকৈ কৰিছে, বাগৰুম্বাটো যেনেকৈ কৰিছে, এনেকুৱা ধৰণৰ এই কচ ৰাজবংশীসকলৰ যিটো ডেন্স আজি মই যিটো দেখি পালোঁ, এই কুৰ্চান, এই নৃত্যটো খুব ফেমাছ, জনগোষ্ঠীয় ফেমাছ মানে নৃত্য। সেইটো হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক, অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ কৰিম যে এই কচ ৰাজবংশীসকলৰ যিটো নৃত্য সেইটো এনেকুৱা 10,000 ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড কৰক। স্যার হিমন্ত বিশ্ব শর্মা আজি জন্মদিন।